पहिलानो चिनी मेडिया सासुङा हामैया फरो जों दिनै चिनी कगर रोमान स्क्रिम तयै चिनी दाबि सानै जों दिनै हिमबाथ हिमनाया yang बाजाराव थाङासों गाय दा yang जों दाबो बलक फाइन हिन फाइतनि दै जों पुलिस जग बायबो कासो जाखा तांगै माने पारमिशन रिया रखिन साव जों चिनी दिब्रासानि चिनी कगर रोमान स्क्रिमनि दाबि साना हंगा जों साबनले पारमिशन नांबा चिनी माथिनो जों सानो बरफ जदि न जोंनो दा सानि हिसाबै जों सानया दं कक दिबा कोनो बुतक आबो हाय खैखलाय जाका माना खैजा बरफ तामखाय तामहिन माना सिम खैखा बुतक खैखलालिया जोंनो ओंखाय द ताम सानाय नों बुखौ कोन सानाय मोनदो जों आयंगो बाजाराव थांफायमानि जों yang ब्लग फायमानि पुलिस रक जोंनो परमिशन दिया खायो ओंखाय जों परमिशन हावयाखै थांफायखिया तामने बागै खैमाने नरक मरेलि जों कबर रोमान स्ट्रिप नांगौ जों चिनी मान हायो जों सानदानि जों केबने परमिशन नागिबले चिन मान हायो जों सानदानि बुनि परमिशन रकी नांगेन आबन जों चिन मान हायो सानथानि से जोंनो परमिशन ना हाया बुनै पुलिस रकासो दङ बाहाय किन रक मा थांगा ताइसे बलगो जों बलगो मा थांगा जों पसनरा मा हाबका जों तामबागै थांमाने नरक बलगो तामबागै थांमाने जों माने चिनी बलगनि अफिसार रनो जों किसा खरां खोनारेना हने चिनी खरांनो खोनारेना हने थांलाय माने ओंखाय न बंकनि हयते नरक तिनि अ महाय हिमत हिबलाय जों चिनी 12 सदार क्लास 12 स्कुलनि हयते जों फायो बुसु बां नरक तिनि बुसु बरक बां रक प्राय स्टुडेन्ट रक 200 300 जना हाय रक बरक दङ र ताम साखलायनाय तिब्र नर हाय स्टुडेन्ट रक नते गोबां मा तिब्र हाव तिब्र सरक दङ ताम साखलायनाय नों अ रोमान स्क्रिप्टनि बागै जों चिनी तिब्र हासिनि जत रों सोंनाय रङ सानमु सुंगो केबो चिनी रोमान स्क्रिप्टनो दाबि खैनाय बागै केबो गलकता सुरदि जों चिनी दाबिनो थाना बागै जों केबोनो किरिया उस गांगो थानाय 14 तारिख बो अम हेकेनि चिनी तिब्रा सरक कगर रोमान स्क्रिप्ट तै कक साथिनि न रिफ्रेगि बुजागो जेसेबां चिनी तिब्रा सरक बुजाग हो जों तबो चिनी रोमान स्क्रिप्टनो जों सानाय जों चिनी रोमान स्क्रिप्टनो साना बागै जों केबोनो किरिया जों तेबो बुसगां आबुना चिनी सबनो जों कोनो दिनो फानमु थागला चिनी जे कगर रोमान स्क्रिप्ट मायासाक जों सबा खैनो तंनाय नि सिनमु सागदे आनि मुंगाय सयन देवरमा आं क्लास 12 स्कुल पढ्थौ क्लास 12 क्लास 12 न आं